जों लोगोफोर जाय बाथ्राया गनायजाथाव नङा समाजावहाय जाय बिनानावखौ रायदोंमोन ना नेरसोन वारिया स' बिथाङा निमाहा बिदों आंनियाव कमेन्ट्सआव हरदोंलाय आङो नुनायलाय जेनेबा आं बे भिडिअसखौ लाबोफिनबाय आरो बिथाङा लाबोनो होनायलाय गावनि सायाव मोनसे भिडिअ बानायना होफिन होननानै बुंनायलाय आं बे भिडिअसखौ लाबोनाय जादों। बिथाङा माने रागा जोंनानै सोरनिबा दायखौ सोरनावबा हगारदों जाहैदों आरोना रायदों होननानै बुंदों आरो स' आङो बेखौनो गुरैयै खावलायो बाथ्राखौ बुंनायनि सिगां ससियेल मिडियायाव ओंखारनायनि सिगां एसे मोजां बेबहारै बाथ्राखौ बुं जियानो जा गावनि बेबायदि अख्रा गोसो लानानै गाज्रि रावा जेब्लाबो खैफोदाव लाबोयो दै ससियेल मिडियायावल' नङा जियानो जा न'खरावानो जा नोंनि न'खराव हिनजाव दं बिसि दं एबा सोर फिसाफोर दङब्ला बे रावखौ दा बाहाय आन्दोआव दोनखुमा जाय रावा जाय बाथ्राया गनायजाथाव नङा बेफोर रावखौ जोङो आन्दोआव दोननांगौ। मानो होनोब्ला समाजाव आरो न'खराव गोबां खैफोदा सौग्राव फैयो। मानो होनोब्ला जाय रावा दै आं बे बाथ्राखौ रावखौ बुंफिनबाय जाय गुन्दि एबा जाय बाजारि बेफोरबायदि गाज्रि गाज्रि राव ना बैफोर रावखौ नर्मेलि मानसिखौ बुंनो हाया। मानो होनबा नों आं गोबां खस्थ' खालामनानै मावनानै जाग्रा ना गामियाव थाग्रा गोबां आइजोफोर दङ बैफोरखौहाय बैफोरनि सायाव बेफोर रावखौ बाहायजाया मिथिबाय। जाय गुबुन जायगायाव थांनानै एबा गुबुन हौवाफोरजों एबा गावनि हौवा थाखानानै गुबुन हौवाफोरजों गेलेग्रा बैफोर रावखौसो बैफोर मानसिखौसो बेफोर रावखौ बाहायनो हायो। अब्लाबो बैफोर रावफोरखौ आन्दोआव दोननांगौ। समाजाव बेफोरबो गुबुंले फैयो बेफोरबायदि रावखौहाय बुंनो नाङा। स' बिथाङा निमाहा बिनाय हिसाबै जोङो निमाहा होनांगौ। गोरोन्थिया बयहाबो जायो गोरोन्थिया मैदेराबो गालिनो आथिं थोंब्रैयाबो स' जों आथिं थोंनैसो नाथाय आं बुङो आरोना बिनिखायनो बुंनायनि सिगां ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि गाज्रि रावखौ बाहायनो नाङा। आरो आं बुङो बेखौबो ससियेल मिडियाल' नङा नोंनि बिसि नोंनि न'खरनि फिसाफोर दङब्ला गामिनि हिनजावफोरखौ ना गामिनि हिनजाव एबा गुबुन जायगानि हिनजावफोरानो जाया मानो बेफोर रावफोरखौ रागानि सगावबो बेफोर रावखौ बुंनो नाङा। मानो होनबा बेफोर रावा गनायजाथाव नङा आरो बेफोर रावावनो नोङो सानसे खैफोदाव गोग्लैनोबो हागौ। जै खैफोदाव गोग्लैगोन बेफोर रावनिफ्राय हिनजाव माहारिनि केसा एसे आलादा जायो। बिनि थाखाय हिनजाव माहारिखौ जिबायदि रेसपेक्ट होनांगौ नोङो रेसपेक्ट होनो सोलों। आरो गोबाङानो दिनै गावनि हिनजावखौ रेसपेक्ट होनो रोङै दं हिनजाव माहारिखौ दै आं बेखौल' बुङाखै बिनि भिडिअसनि गेजेरजों आं गोबांखौनो बुंदों गावनि बिमाखौ रेसपेक्ट होनो रोङै गोबां हौवासा गथ'फोर दङ। बिनिखायनो हिनजाव माहारिनि थ्रुयैनो हौवाफोराबो जोनोम जायो। नंगौ हौवा हिनजाव अनलायनायनि गेजेरजों जोनोम जायो ना थ' हिनजाव माहारिखौ रेसपेक्ट होनाया मानि थाखाय जों बिमा माहारिखौ रेसपेक्ट होनो सोलोङोब्ला जोंनि समाजाव गोबां गोजोन महरा फैगोन। न'खर गासैबो मोनफ्रोमबो न'खरावनो सान्थि गोजोननाया थागोन। बिमा माहारिखौ सिगां रेसपेक्ट होनो सोलोंगोन। स' जियानो जा गोरोन्थिखौ मावदों नालाय निमाहा बिनायखाय आङो बे सुंद' भिडिअसखौ लाबोफिनबाय। स' आं आरो बेनोसै गुरैयै रिकुवेस्ट खालामो भिडिअ नोंसोरो खालामोब्ला सानै हयै खालाम। मोजां नाम लानानै फेमास जा हा गाज्रि नाम लानानै फेमास जानानै मुंदांखा जानानै मा मुलाम्फा? नोंनि बे गाज्रि नामाथ' थाबाय थागोन बेयो बिदिसोमोन होननानै नङा होमबा? स' बेनिखायनो मोजां नाम लानानै मुंदांखा जा भिडिअसनि गेजेरजों भिडिअ लाबोनोब्ला फेमास जानोब्ला मुंदांखा जानोब्ला ना मोजां नाम लानानै मुंदांखा जा मोजां क्रिएटर जा मोजां भिडिअस लाबोग्रा जा। एसेग्राब भिडिअ होग्रा रेगुलार होग्रा ना भिडिअबो होनो रोङा नङा रोङो जोबोद मोजां रोङो। ज' हो भिडिअसखौ जेबो प्रब्लेम गैया। एसेग्राब मोजां भिडिअस होनो गोरोंफोरानो जोंनो नांगौ सापर्ट नांगौ जोंनो। मानो होनोबा भिडिअ क्रिएटारफोरा नों आं भिडिअ बनायग्राफोरा मोजां भिडिअस लाबोयोबा सोरनि मुलाम्फा? गावनिनो मुलाम्फा आरो समाजनिनो मुलाम्फा नङा होमबा? मोजां भिडिअस लाबोनानै जौगानो देखायना होनो हायोबा जौगानायखौ जोबोद मोजां। स' लोगोफोर भिडिअसखौ आं एसेयावनो दोनथ'बाय आंहा सम गैया आंहा डिउटि टाइमसो। दायो बुंलायगोन हनै गस्ला गाननानै भिडिअ खालामनो बेबायदि बुंनो नाङा। गस्लाजों जेबो मानसिनि बेबहारखौ सिनायनो हाया। नंगौ गस्ला गाननाय जोमनायजों मानसिखौ मालाबाबो मानसिनि केरेक्टारखौ बुंनो नाङा दै कम्पेयार खालामनो नाङा गस्लाजों। गस्लाखौ सासे मोजां मानसियाबो ना सासे एकदम मोजां मानसियाबो गस्ला बेफोरबायदि जोंबायदि गाननो हागौ। थ' गस्लाजों जेबो कम्पेयार खालामनो नाङा। थ' भिडिअसखौ आं दोनथ'बाय।